नमस्कार करा. बाबा ओ बाबा गाबोन एग्जाम दं मा मबाइल नायनो फराया नामा? बाबा एग्जामखौ आं मास मोनसे सिगाङावनो फरायना दोनखादों. नों जेबो टेनसन लाना. पास जाखागोन. टेनसन लाना. बाबा दिनै माथो एग्जाम रिजाल्ट होदोंनो? ओ बाबा रिजाल्ट होदों. 100 मोनखादों. बिराद फरायखादों आं. होदोंबाथ' मोजाङानो जाबाय. लाबोलाय रिजाल्टखौ नायनि. नायलाय बाबा जागोन ना बाबा. 100 मोनखादों माथो. बाबा माथो गासै साबजेक्टजों प्लास खालामनानैसो 100 जादों. खाथियाव फैलाय. साला नों बेथा फराया. I think